बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ अननाय मोजां मोननाय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै दिनैनि रादाबाव बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'। IGSSS NGO क'क्राझारनि सिङाव थानाय माखासे फरायसालिफोराव समाज फोसाबथाय हाबाफारि मावफुंदों। दतमा ब्लक कमिटि UPPL नि खुंगा 4थि जथुम्माया 24 नबेम्बराव ग्रीन भेलि इक' टुरिजमआव सानसेनि गाबगोनां हाबाफारिजों जोबनानै थांबाय। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। IGSSS NGOआ क'क्राझारनि सिङाव थानाय माखासे फरायसालिफोराव समाज फोसाबथाय हाबाफारि मावफुंदों। समाज फोसाबथाय हाबाफारिया सानथामनि होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय माखासे गोजौ फरायसालि आरो हायार सेकेन्डारि फरायसालिफोराव गासै 8 जायगाफोराव हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। आथिखालाव फरायसाफोराव सोलिफुबाय थानाय थासारिखौ नायबिजिरनाय, फेग्रा मुवा बाहायनाय बायदिफोरनि गाज्रि गोहोमखौ फरायसाफोरनो गुवारै फोरमायना होनाय खामानिखौ IGSSS NGOआ मावफुङो। बेनि अनगायैबो बुजिनो हानाय फरायसाफोरनिफ्राय सागान लानानै फरायसालिनि लांगोना मोखाङाव फसंनानै दोननाय जायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। नबेम्बर मासनि 18, 19 आरो 20 खालाराव सानथामनि हाबाफारिजों बे हाबाफारिया जोबनानै थाङो। हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफोर आरो फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि अनसायनाय मोन्दों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे बुब्लियावनो IGSSS नि मावथि बिबानगिरि सरोजिनी नार्जारी बिथाङा फरायसाफोरखौ गावबा गावनि चिरांनिफ्राय सरोजिनी नार्जारीनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दतमा ब्लक कमिटि UPPL नि खुंगा 4थि जथुम्माया 24 नबेम्बराव ग्रीन भेलि इक' टुरिजमआव सानसेनि गाबगोनां हाबाफारिजों जोबनानै थांबाय। स्टार आरो रिकगनाइज जानाय मोननै आलदा आलदा जायो। दा 6% ना 4% मोननांगौ रुलखौ नायबानो मोनगोन। थारमाने हमनानै लादो 100 कोटि भटार जायोबा बिनि गेजेराव 6 कोटि एबा 5 कोटि भट मोनोबा जोङो रिकगनाइज जानो हागौ। दा बेबायदि नायोबा थारमाने जोंनि भटआ 6 कोटिथ' नङा लाख, माने 5 लाख बा 6 लाख भट मोनहैयोबा जोङो रेजिस्टार जानो हागौ। फुंनि हाबाफारि बायदि आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो फैलाव बसुमतारिया। दा बे हिसाबै जोङो मोननो नाजादोंमोन, नाथाय जोंनि भटआ क'क्राझाराव जों जेखिनि मोनदों 3,12,000 आरो बै उदालगुरियाव जोङो 1,25,000 ज' खालामजोबबाबो जोङो 5 लाख भट मोनहैयाखिसै। जायनि थाखाय जों रिकगनिसन जायैखाय दाबो जों सिम्बल मोनाखै, नङा होमबा? नाथाय इलेक्सन जायोबा जोंनो कमन सिम्बल होगोन, जे मोनसे सिम्बलखौ दतमायाव जिखौ होगोन, जमदुवारावबो होगोन, उदालगुरियावबो होगोन। दा फैगौ BTC इलेक्सनखौ जोङो UPPL हानजा हिसाबैनो गेलेनो जों ओंखारगासिनो दं। दा जे MCLA जनानै दङ, बिथांमोना 2015आव BTC इलेक्सनखौ देरहादों। जतिन्द्र ब्रह्मआबो देरहादों, जिरन बसुमतारियाबो देरहादों, नाथाय बिथांमोना UPPL हिसाबै देरहायाखैमोन। मुंख्लंफोरनि खाम्फायाव बिबार बावजेनो राजकिशोर बसुमतारिया। बिथांमोना मा हिसाबै देरहादोंमोन? PCDR, आरो PCDRआ रेजिस्टार्ड पार्टि नङा, मोनसे आफादल'। बिनि उनाव बिथांमोना UPPLआव जइन जाजोबदों। दा जों UPPL हिसाबैनो गेलेगोन, UPPL हिसाबै जोङो देरहागोन आरो। दा बेनि थाखाय जोङो थाग थियारि जागासिनो दङ। दा नियम मथे फैगौ एप्रिल दाननि बैसागुनि सिगांनो इलेक्सना जोबलांगोन, जुदि टाइम मथे इलेक्सना जानांगौबा। हमनानै लादो 14 तारिखसोनिफ्राय बैसागुआ जागायोबा इलेक्सना 12-13हालागैनो जोबहैनांगौ एप्रिलनि, आरो बैसागु जोबनानै काउन्टिं जानानै मे। थान्दै मेलखौ बेखेवनानै होयो बुद्धदेब मुसाहारिया। थान्दै मेलाव फैगौ 2020 नि BTC बिसायख'थियाव दतमा बियाबखौ देरहासार होथारनो थांखि नाजावनाय जायो। हौवा माहारिया हैबा जानाय, हैयाबा थानाय बिदि नंला। दा हाथाय बाजाराव नोंथांमोना बयबो नुदों, आइजो फुरा बाजारानो हिनजाव गोजा। मैगं बाजार होन, जि दखान होन, माबा सेन्देल फैथा होन, गासिबो दानिया हिनजावफ्रानोसै। ना गोदानाय, बेदर गोदानाय गासिबो हिनजाव माहारियानोसै। होमबा जोङो माने राजनितिखौ
मानो बाहागो लानो हाया राजनितिखौबो समान समान बाहागो लानो थाखाय आवगायबोनांगोन नङा होमबा आवगायबोनांगोन अब्लासोना जोङो समान मोनथायखौ मोननो हागोन न'आव थांनानै समान मोना होनबाय थाबा जानाय नङा ना बेखौबो थांखि नाजावनाय जायो हाइ कमान्डआ दैथायहरनाय बिजाथिखौसो दतमायाव गनायगोन बेखायनो आङो खावलायगोन दिनै मानगोनां दतमा ब्लकनि रायजो राजा आइ आफा नोंथांमोन आइजो लोगो नोंथांमोनखौ आङो खावलायगोन नोंथांमोनहा जेब्लायबो समान बाहागो लानो थाखाय जोङो बाहागो लानांगोन राजनितिकावबो न'खर संसाराव जेरै हौवा माहारिजों जों समान बाहागो लायो न'खर खुंनो थाखाय दिनै जोङो राजनितिकावबो समान बाहागो लानो थाखाय आवगायबोनांगोन आं बेखौ खावलायदों दिनै जोङो बिटिसि जानानै 16-17 बोसोर बिएससि बिटिसि नङा होमबा 17 बोसोरसो जाबोबाय होमबा दिनै 17-18 बोसोर जानानै दिनैसिमबो आइजो माहारिनि थाखाय मोनसेबो खथा होआखै बिपिएफआ नाथाय जों मिजिं थिदों जोंनि सारा बेबायदि नङा बेनिखायनो सारा जेब्लायबो होनदों आइजो माहारिफ्रा फै खामानि मावनो जेब्लायबो आवगायबो बे खोथाखौ जेब्लायबो सारा बुङो मेल' आलासि महरै नुजाथिफैयो इउजि ब्रह्म रोनगोरा नार्जारी बिना गयारी प्रतिभा ब्रह्म इउपिपिएलनि गासिबो एमसिएलएफोर गसाइगाव चिरां डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर लोगोसे कसुगाव ब्लकनि दैदेनगिरिफोर बेखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायगोन नोंथांमोना मिथिखागौ आं बुंनांगौनि खोथा गैया सारा माबायदि मानसि बेखौथ' दिनैनि नङा गोदो गोदायनिफ्राय मिथिबोनाय फरायसा आफाद समनिफ्रायनो मिथिबोनाय फरायसा आफादाव थानायनिफ्रायनो नोंथांमोना सारखौ मिथिगौ बेखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायगोन जाहाथे नोंथांमोनहा जोंनि इउपिपिएलआव फैनानै जाहाथे समान बाहागो लानो थाखाय आइजोफोरा ग्रोम ग्रोम आवगायबोयो दतमा ब्लक इउपिपिएलनि मोन 0 प्राइमारिनिफ्राय गासै 50 बाहागो लाहैयो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों दतमानिफ्राय सोमखोर ब्रह्मनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि सम मोनफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ फिन बावहरबावनानै दिनैनि रादाबखौ जेसेबां फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।